खुलुमबाय BTR चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसेनो बेल आइकनखौ बुथुमनानै आरो भिडिअ होनायनि सिगांग्रो नटिफिकेसनखौ लागायदो। BTR हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां 5 जुन मुलुग आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै BTR हालामाव थानाय रायमनाखौ मैया हाइड्र'लिक पार्क महरै गनायथि होनाय। मख'जाथाव दि बे पार्क रेन्जआ मोननो थाङै सना मोख्रानि थाखाय मुंदांखा। क'क्राझार जिल्लायाव आमसुआ मैया मुलुग आबहावा सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि गासै मोन 12 आयेगनि आमसुआ मैया बिफां फुलि गायनाय मैयानि मुलुग आबहावा सानखौ फालिदों। मारुगुमारि आनसलिक मोनसे हाबाफारि क'क्राझार जिल्ला आमसुनि आफादगिरि नजरुल इस्लाम बाहागो लानानै फोरमायदि बुहुमाव गासैबो सुबुङानो दिनैनि सानाव फांसे फांसे बिफां गायनानै नांगौ होननानै फोरमायो। मैया 5 जुन मुलुग आबहावा सान खौ लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जायगायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ काजोलगाव महकुमा हाग्रा बिफानआ 165 बिएन सिआरपिएफ 60 बिएन माव एसएसबि जथायै चिरां जिल्ला सनितपुर ओनसोलनि खावला बाजार थानाय हाग्रा बिफान बिट मावख'आव लानाय जादों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों बि टि सि नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुश्री रनजित बसुमतारी, चिरां जिल्ला हाग्रा बिफान मावख'गिरि मुश्री ब्रह्मन्द, फाथिगिरि रुनिकाटा, रेन्ज हाग्रा बिफान रेन्ज जंसमनि मोसाहारि मुश्री अर एम मुदा खालामदेर 156 बि एन सिआरपिएफ मुश्री सुखबिर सिं लेंहर 160 बिएनएसबि हाथिसार बिथांमोना 440 भल्टनि मोब्लिब गोहो बोहैखारनानै मैया सासे सुबुंनि जिउ खहा जायो। चिरां जिल्ला बिजिनि सुबाइजार ब्लक फ्रेन्डस बडी एन्ड इउथ कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव 5 जुनजों लोब्बा लाखिनानै बलामगुरि पिसिडिसि लांगोनायाव बिफां गायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो आगु मिरु एबसुनि बिबुंथिगिरि फुनेन बर' आरो बिजिनि जिल्ला इउथ कलेज इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि चरन बसुमतारी। बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव बिथांमोना बर'आ बुङो दि दानि थासारि इउनिटि गोबां जानानै गारि मटर गोबां जानानै उखुन्दै गोबां जानाय दुंखांनाय बारा जाबाय आबहावाया समानथि गैयै जाबाय। आबहावाया गुबुंले जायोब्ला जिउआरिफोरनि थाखाय गोबां खहा जायो। बिफां लाइफांफोरा गोबां जायोब्लासो आबहावाया गोग्गो जायो आरो जिउआरिफोरनि थाखाय साबजाथाव जायो आरो बयबो गावनि लांगोनायाव फरायसालि फरायसालि गामि ओनसोल सिखोन साखोन लाखिनांगौ। मुलुग आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मैया तामुलपुर एसडिअ अफिसाव दंफां गायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बि टि सिनि चिफ प्रमद बर'। बिथाङा नुजाथिफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बिफां गायनायनि आबहावाफोरखौ रैखा खालामनायनि थाखाय बाथ्रा बुङो। आसाम सोरखारा गोदान सक फोसावदों। 6 जुननिफ्राय
जिद' जुनसिम बे सभा सोलिगोन। साननि 1 रिंगासिम सरासनस्रा हान्थिनाया बन्द थानाय नङा। साननि 1 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम सरासनस्रा हान्थिनाया बन्द थागोन। 10 जुनसिम बन्द थागोन। जिल्लानिफ्राय जिल्लासिम दावबायनाया साननि 12 रिंगानि उनाव बन्द थागोन। दखान एबा गला हाथाइ हम देलिभारि बेलासे 1 रिंगासिम सोलिगोन। बेसरकारि मावख'फोरा 10 जुनसिम बन्द थागोन। 10 जुननि फुंनि 5 रिंगासिम बे गोदान सभा सोलिगोन। आसामाव 24 घन्टानि गेजेराव 4,548 गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो 54 जन सुबुंनि जिउ गोमाबाय। आसाम मुंदांखा सराइघाट गोजाम दालांखौ 3 दाननि थाखाय बन्द खालामबाय। खौरांआव मोन्नाय बायदिब्ला बे दालांआ गोजाम जानायनि थाखाय माखासे फोसाबथायनि थाखाय बन्द खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों।